नोंसोर गोनांसिन जाबाय अब्लासो नोंखौ थानो हायै जाबाय नुजेननायावनो नोङो आंनि गोरबोखौ गोजोन मोनहोबाय मानो गावनि मोदोमखौहाय होनो नांगौ बे गोरोन्थि आरो नों हाबा जानायानो जा जियानो जा हौवा गोनाङानो जा बा हौवा गैयियानो जा नोंनि मोदोमाथ' नोंनि बे सोलेराथ' ओरैनो लाव खुमब्रा बायदि खानानै मोननाय सोलेर नङा खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे हमनो हाखादों जानांगौ दायो ससियेल मिडियायाव सोलिबाय थानाय जुरि बर' आरो सन्जय बसुमतारी बिथांमोननि गेजेराव जा दावराव दावसि सोलिगासिनो दङ बेखौ लानानै आदा रितुन खाख्लारिया फंनैसो बाथ्रा बुंदों थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै नायग्रोदो खुलुमबाय रायजोफोर नैबे गाहायाव जिथु भिडिअ सोलिबाय थादों जुरि बर' आरो बिनि पेजआ जाबाय जुरि अफिसियेल बिथांमोननि केसखौ लानानै आं फंनैसो बुंनो इच्छा खालामदों जुरि बर' आरो जाय सेंग्रा आं बेखौ गिबियावनो बुंग्रोनो इच्छा खालामबाय जे जोङो रावबो जाज नङा आरो जोङो रावखौबो जाज खालामनानै जास्टिस होनो हागोनाबो जों नङा आरो प्रब्लेमा जाबाय जुरि बर'हा बिनि लाइफआव जाय फैदों जाय फैयाखै सोर सेंग्राया फैदों सोर सेंग्राया थगायना थांदों जोंहा बेजोंबो बारा सोमोन्दो गैया मानो होनबोला जेब्ला बिसोरो रिलेसनाव दंमोन इन्जय खालामदों गावसोरनि इन्जय खालामनायखौथ' जों नायनोबो थाङाखै नायनोबो लुगैयाखै आरो बुंनोबो थाङाखै गावसोर इन्जय खालामबाय जोब्बाय थांबाय आरो दायो जेब्ला सेंग्राया हाबा जानायनि मुडआव फैबाय बे जुरि बर'खौ गारनानै दा गोसोआव निस्सय दुखु नांबाय नंगौ दा नैबेबायदि सेंग्राफोरखौ आं बुंनो इच्छा खालामो सासे सिख्लाखौ बा सासे हिन्जाव मानसिखौहाय सासे सेंग्राया मोनबो मिथियालासिनो बा बिनि डिटेल्स गैयालासिनो रावबो मोजां मोननोबो हाया आरो न'खरनियाबो मोनबो डिटेल्स गैयाबा बेखौ नाजावनोबो हाया बेयो 100% खोथा दा बेवहाय जिहेतु फेसबुकाव फैनानै दा भाइराल खालामलायनाय जाबाय थारमाने बे सेंग्राखौ जुरि बर'आ दिनै आंबो ओरैनो हेंगारा होननाय मोनसे सिन्ताजों दिनै बे खामानिखौ मावनाय जाबाय आंनि साननायाव दे बियो आरो नंगौबो जिहेतु सासे आइजोनि मोदोमा बेसेन गैयि नङा बेसेन दङ हाबा जानायानो जा हाबा जायियानो जा सासे आइजोनि मोदोमा बेसेन दङ बेखौ ओरैनो खननानै जानाय बा बिसिनानै जानाय बेबायदि बुस्थु नङा बियो बेहा बेसेन दङ मैल्य दङ बेहा सनमान दङ बेनिफ्राय नेक्स्ट जुरि बर' जाय जुरि बर'आ जाय सेंग्राखौ मोजां मोनदों फालाय मानोथो रिलेसनाव थाबाय जेला मानिथो न'खरनिजों मानो रायलायग्रोना लायाखै खारन नोंहा प्रब्लेम दंखायोबा न'खरजों मानो एटेच जाग्रोआलासिनो नोंबो मानो गावनि मोदोमखौहाय होनो नांगौ बे गोरोन्थि आरो नों हाबा जानायानो जा जियानो जा हौवा गोनाङानो जा बा हौवा गैयियानो जा नोंनि मोदोमाथ' नोंनि बे सोलेराथ' ओरैनो लाव खुमब्रा बायदि खानानै मोननाय सोलेर नङा बेहाथ' मोनसे सनमान दं बेसेन दं दा नोंसोरो फैनानै बियो आमुकसो बियो थुमुकसो आंखौ बिदि खालामबाय थुमुक खालामबाय होननानै दायो जोंनियाव फोरमायनानै होदों दा आरो बेखौ जों जाज खालामनानै नोंनो जास्टिस होनोबो जों बे फेसबुकआ जास्ट नङा जों हाया बेखौ आरो बे मेटारखौहाय नोङो जुदि नोङो इच्छा खालामोब्ला नोङो आयेननि राहा लानांगोन आयेननि राहा लायोब्ला निश्चय नोङो न्यायखौ मोनगोन
दा जोंनि समाजाव बेथ' गोबां बांबाय दा आं बेखौसो बुंनो इच्छा खालामगोन रावबो सेंग्राखौ ओरैनो फोथायनो नाङा कारन मानो होनब्ला नों मिथिखागौ नोंहा गथ' दं आरो बिनि न'खरा नोंखौ एक्सेप्ट खालामगोन ना खालामा बेखौ नों सिन्था खालामग्रोखानांगोन आरो नैबे जाथायनि गेजेरजोंनो आङो साफ्रोम आइजो माहारिखौ एलार्ट खालामनो नागिरदों सिख्लायानो जा हाबा जाखांनानै हौवा थैजानायानो जा जुदि सोरबा सेंग्राखौ मोजां मोनदोंब्ला सिरि सिरि मोजां मोननो नाङा डाइरेक्टलि बिमा बिफाजों कन्टेक्ट थानानै मोजां मोन बिमा बिफानाव सोंग्रोखा रायलायखा ओमफ्रायसो मोजां मोन जाय सेंग्राया जाय हौवासाया गोसो थोगोन मोजां मोनगोन न'आव डाइरेक्टलि रायलायनो होग्रो आरो न'आव आलासि जाना फै बिनि उनावसो नोंसोरो गोसोथो अब्लासो 12 बोसोर 13 बोसोर गोसो थोलायनायानो जुदि गारोब्ला सेंग्रा सिख्लायानो अब्लाथ' आरो बेथ' हाबा जालायनायसो हिनजावसाया अब्ला सोरनि मोजां मोननाया लास्टिं जानो मा फोथायनो हानो रावखौबो फोथायनो नाङा जोङो जिबनावहाय रावखौबो जों फोथायनो हाया जों माब्लाबा गावखौनो फोथायनो हायाब्ला आरो जों गुबुनखौ मा फोथायनो बेखायनो जुरि बर' आं रावखौबो गाज्रि होननानै बुङा आरो रायनोबो इच्छा खालामा आं बेखौल'सो आं बुङो जे जेब्लायबो एलार्ट जानानै था नोंखौ जेब्लायबो बा मानसिखौ जेब्लायबो मानसियानो मा खालामनो इच्छा खालामो जाख्ल'नोल' इच्छा खालामो थगायनोल' इच्छा खालामो बेखायनो सानफ्रोमबो एलार्ट जा आरो आं बुंखाबाय जों फेसबुकआ रावनिबो जाज नङा रावखौबो जाज खालामनो आरो जों रावनोबो जास्टिस होनो हाया